खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै गोख्रोङै खामानि मावबोनाय धरणी बर' बिथाङा इउपिपिएल दोलो थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि माला गानबाय आरो जाय समाव राजखान्थि दोलोआव आगान होनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। राजखान्थियाव आगान होनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारि लोगोसे रिहन दैमारि लोगोसे गोबां बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंदोंदि जे हाग्रामा महिला आरो रिहन दैमारि बिथांमोना बड'फानि सिमां आरो थांखिनि बेरेखासो बाथ्रा बुंगासिनो दं आरो बेरेखासो खामानि मावनो थांगासिनो दं, जेराव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोजोन आरो खौसेथिखौ लानानै एबा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावदों। जाय बड'फानि सिमांमोन, जाय बड'फानि थांखिमोन, बिनि हेंथासो खामानि मावदों हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना। लोगोसे बे समाव फिन फोरमायबावदि गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै गोख्रों खामानि मावबोनाय धरणी बर' बिथाङा राजखान्थियाव एबा राजखान्थिनि माला गाननायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोबां मानि बे समाव अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव राजखान्थियाव आगान होनाय लोगो लोगोनो बिपिएफ दोलोनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों धरणी बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। दिनैनि थाखाय खोब दुखुनांथावना जायफोरखौ आन्दोलनखौ नेतृत्व होबोनाय मोनसे समावहा एबसुनि बिबानगिरि जानाय बिएलटिनि बिबानगिरि जानायफोरा दिनै राजखान्थिखौ 15 बोसोर खालामनायनि उनावहा जायफोरखौ फल' खालामनानै जों राजखान्थि सोलोंदोंमोन, जायफोरखौ फल' खालामनानै दिनै एबसु मावफैदोंमोन, 15-20 बोसोरनि उनाव जों माब्लाबाबो बिथांमोनजों राजखान्थि भाबे संगठन भाबे जाथिया दिनै सुग्रुफैगोन होनना जों सानाखैमोन। दा बेखायनो बेबायदि दुखुनांथावना थासारि जोंनियाव हयथ' लिडारा हयथ' सिगांबो साफा सानै दंमोन, दाबो दङ। दा बेखायनो जोंनि मोनसे मास्टार एजेन्डाखौ मावफुंनो थाखाय जों गुबुन जेबो गोदान खामानि मावाखै। बिथांमोना हाग्रामा महिलारि, लोमस्राव दैमारि, महेश्वर बर' दा बिथांमोना बड'फाजों थाफानानै समब्रा समब्रि खामानि मावनाय मोनसे मास्टार एजेन्डा, बेखौसो दिनैनि समाव जों मावनो हानाय अबस्थायाव थानाय मावलांनो नागिरदों। बेखौ हेंथा होनायनि सोलायै बिथांमोना प्रमद बर'खौ इउपिपिएलखौ मदद होनानै आवगायलांनांगौसोमोन, नाथाय बादा हिसाबै जादों। बिथांमोना दिनै गावनि फंबाय, गावनि गथ' बैसोनि जोंनि जेनेरेसनखौ थुलुंगा होनानै बोसोन होनानै थांनांगौ समावहा दिनै जोंनि बादा हिसाबै हेंथा हिसाबै जानाया जोंनि जाथिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, रायजोनि थाखाय खोब दुर्भाग्यजनक। बिथांमोना दिनै बड'फाखौ नुबोनाय मानसिया 30 बोसोर 40 बोसोरनि उनाव बड'फानि आइडिय'लजिखौ जोगारनो हानाय मानसि जों जोंनि गेजेरावबो जुजिबाय। जों बड'फाजों समब्रा समब्रि आन्दोलन खालामनो मोनफायाखैब्लाबो जोङो फरायनानै नुनानै बिथांनिफ्राय सोलोंनानै जों दिनै जातीयताबादखौ जोङो हमथानो नाजादों। नाथाय बिथांमोनजों जुजिनानै दावगानो लांनो गोनां जानाया जोंनि थाखाय दिनै मोनसे गावनि न'खरनि चेलेन्ज होननानै जों सानो। दा बेयो माब्लाबाबो जोङो उनफिननानै थायाखै, सरकार पक्षआनो जा गुबुनानो जा। दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समावहा दिनैनि सान्थि परिबेसनि गेजेरजों प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएल राजखान्थिनि गेजेरजों फैबाय थानाय समावहा जाय बिथांमोना दिनै बिपिएफ खालामदों बिथांमोनाबो ज'-ज'यै फैनानै जाहाथे प्रमद बर'नि दैदेननायाव खाम्फा चन्दन मोना फैनो हाबायब्ला गुबुनफोरा फैनो हायैनि जेबो कन्डिसन थाया। जातीयताबादनि गेजेरजों बर' हारिया खौसे जानो हायो। इउपिपिएल बिपिएफ खौसे जानायाव जोंहा जेबो बादा थानो हाया। बड'फाया जोंखौ बेखौ फोरोंलांदों।